खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 डिसेम्बर फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव जानाय जेंना जेंसिफोरखौ मावफुंना होनो हागोन, बिदानि खुसि फैगोन। बृष राशि। नोंथांनि फिसाया गोजौ सोलोंथाइनि थाखाय सायख'जागोन, बिमाया जोबोरैनो खुसि जागोन। मिथुन राशि। जानाय लोंनायनि गेजेरजों देहाया खहा जानो हागौ, देहाया खस्थ' मोनगोन। कर्क राशि। लामा हान्थियोब्ला खैफोदजों सौदावनो हागौ, सांग्रां जानांगोन। सिंह राशि। नोंथांनि थांखिया जाफुंसारगोन, समाजाव बयजोंबो मान होजागोन। कन्या राशि। जानाय लोंनाय हाबाफारिफोराव बाहागो मोनफानो हागौ, रंजा खुसिजों सान बारलांगोन। तुला राशि। आखायाव थानाय रांखावरिफोरा खहा जानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो गाज्रि मोनगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा बायदि जारलाजों मोगा मोगि जानांनो हागौ, गाज्रि सान। धनु राशि। सोरजोंबा जानाय दावराव दावसिफोरा जोबस्रांगोन, गोरोबलायफिनना थानो हागोन। मकर राशि। मावनो लानाय खामानियाव हेंथा सोमजिनो हागौ, खामानिया आद्रा जानानै थागोन। कुम्भ राशि। नोंथाङा गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोसोआ उरां फारां जागोन। मीन राशि। गिदिर गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोरोन्थिनि थाखाय साजा मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।